खोनासङो बर'फ्रा आबुं नङा होननानै बुङोमोननो गुबुन गुबुन हारिफोरा। दिनै नुबोबाय जोङो मिटिं खालाम बर' गामि गामि हाबै हाबै मिटिं खालामनायाव मा नुबाय आरो आं नुफैबावबाय थाइगिरबिलि गामियावबो जोंनि आइ आफा रायजो राजा नोंथांमोना जे दुलाराय बर' फरायसा बिसमुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मिटिं लिंदों आरो बे मिटिङाव बर' हारिफोरनि थाखाय माबा मोनसे सावरायथारगोनदां बैबायदि साननानै रेबें जिरायनानै खोनासंनायखौ आं नुबोदों। बेनिखायनो मानगोनां नोंथांमोन जाहाथे जोङो बे बुंजानायखौ होखारनो हाबाय। दा बेनिखायनो जों होखारनो हाबायब्ला गाव गावनि मुङाव खनफा आखाइ खबनानै लानो थाखाय आं गुरै खावलायग्रोनाय जाबाय। खनसे आखाइ खबनानै लाग्रोनो थाखाय गाव गावनि मुङाव। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन सिगांनि बिबुंथिगिरिया होबाय मोजां बिबुंथि। दा आंबो फंनैसो बिबुंथि होनो सिगांदों। जे मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दुलाराय बर' फरायसा आफाद NDBP पिपुल जयेन्ट एक्सन कमिटि आरो UPPL जुथायै बड'लेण्ड सोमावसारनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रों अर जोंलायनाय महर जाबायमोन। दिनैहाय आसाम सरकार आरो भारत सरकारा होहां अबस्था जे बड'लेण्डखौ होनानै राजनिति गेलेनो ना 6था हारिनो ST होनानै राजनिति गेलेनो बेखौ सानगासिनो थानाय समावनो जोंनि सासे बर' राजा शिबनो हाग्रामा महिलारिया गेजेर माबा माबि बुंथेबाय थादों। नुवाखै होनबा बुंथेगासिनो दंना? दाख्लि माने राजा लामा जथेबाय कारिगावआव लोब आइ आफा साफ्रोमबो रायजो राजाफ्रा थांबाय। थाइगिरबिलि गामिनिफ्रायबो दोबै थांबाय। मा होनलायबाय सोरबा BJPनि नेता लोब्बा दङ नङाबा पुलिसफ्रा दाबो मानो बुख्रुबाखैनो दाबो मानो बुख्रुबाखैसो जाबावबाय जोंनि आइ आफा नोंथांमोनखौ। नंना नङा दे? टिभिआव नुदोंना नुवाखै? सोरबा BJPनि नेताया लोब्बा दं दाबो बुख्रुबनो हायाखै माथो, दाबो होख्राङाखै माथो होनगासिनोसै हाग्रामा महिलारियासो। दाख्लि जालायबाय 6था हारिखौ होबथानाय आरो बड'लेण्डखौ बिनाय बे दाबिजों फ्लाइअभाराव लोब बर'फ्रा ओंखारबाय। आसाम सरकार भारत सरकारा हाबाब माथो बर'फ्रा ज' जाजोब्बाय मा खालामनांसिगौ होनलायनाय अबस्था जानायावनो चिरांनि आर्मि स्कुल बेखेवबा मा बुंलायबाय बियो फाग्ला दुइथा मिथिं हय जालायबाय। ST बन्द खरा बड'लेण्ड डिमान्ड खरा एरखम मिथिं हय होनगासिनोसै मिडियानियाव। मानसियाथ' जखा टाइपनि नालाय मिडियायाबो होगासिनोसै दाना बेबायदि अबस्था। दिनैहाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन खोनासं, हाग्रामा महिलारिया बै समाव हाग्रायाव थानानै बड'लेण्ड बिदोंना बियाखैमोन? ABSUआ आरो रायजो राजाफोरखौ लानानै बड'लेण्ड बिदोंना बियाखैमोन? बिदोंना बियाखैमोन रायजो राजामोन? बिदोंमोन ना? बिदोंमोन। हाग्रामा महिलारियाबो बड'लेण्ड बिदोंमोन। दिनैहाय थाखानि गादियाव जिरायनानै हाग्रामा महिलारिया बड'लेण्ड बिनायखौ बावबाय मानगोनां रायजो राजामोन। नंना नङा दे मानगोनां रायजो राजामोन? बड'लेण्ड बिनायखौ बावबाय बियो। दिनैहाय बड'लेण्ड बिनायखौ आद्रा खालामबोबाय बिथाङा। जुदि बड'लेण्ड बिनाया नाटकब्ला गेजेर नाटकसो होनगारो। बड'लेण्ड बिनाया नाटकब्ला बै समाव जे हाग्रायाव थानानै बड'लेण्ड बिबोदोंमोन ना, हाजार जिनाहारि जाबाय, हाजार आइजोफ्रा मुंख्लं माबा फिसाय थैजानानै रान्दि जानांबाय, हाजार जोहोलावफ्रा मुंख्लं जाबाय, रन्जन दैमारिया जेल जोबसासे दिनै साजा मोननो गोनां जाबाय। NDBPआ माबायाव हाग्रायाव 30-31 बोसोर थानानै दिनैसिमबो दङ। दाना बे नाटकमोन नामा रायजो राजामोन? बे नाटकमोन नामा? लोब आइ आफानि थांनानै राजा राजायाव जिरायहैनाया बे नाटकमोन नामा रायजो राजामोन? नाटकमोन नामा?
जुदि नाटकमोनब्ला बिएलटि जानानै सासे बिएलटिनि केडार जानानै मानो आइ आफाखौ जिनाहारि खालामहोबोखो मानो जिउ फोजोबहोबोखो निमाहा बिनांगौ मानगोनां रायज्लांदोंमोन बिनांना बिनाङा दे बिनांना बिनाङा रायज्लांदोंमोन आखाइ खब रायजो राजानो थांमोन निमाहा बिनांगौ बियो